गोसोआव ला दिनै आं गाबदोंना गाबोन नोंबो गाबनांगोन। गोसोआव लाखा आंनि थाखाय नङाब्लाबो नोंनि मोजां मोननायनि थाखाय नों गाबनांगोन। आरो जेब्लायबो सुबुंनि नायफिननाया थांखांनायनि उनावसो जेब्लायबो जायो। थांनोसै आं, नाथाय गोसोआव लाखि सानसे समाव नों आंनि थाखाय गाबफिननांगोन। I hate you। हे इसोर, बिखौ मोजाङै लाखि जायनि सान्थौआव आं अरायबो थायो। आंनि मोजां मोननायनि बैसोआ एसेबां जाथों सना, जेसेबां नोंनि गिबि मुंनिफ्राय नोंनि जोबथि मुंसिम। नोंखौ हास्थायनाया आंहा एसेबांदि आं गुबुनखौ हास्थायनो थाखाय हास्थायनायनि सोदोबानो गैया।